समाज हिसाबै जोंनि बर' हारिया बयनिख्रुइ हास्थायनाय मोनसे गिदिर थांखियानो जाहैबाय बर'लेण्ड। दा बर'लेण्डनि थाखायनो जोंनि बर' हारिनि फिसाफोर सेंग्राफोर गासैबो बर'लेण्डनि थाखायनो थैबावबाय आरो जायफोरा मोजाङै इसोरनि अननायाव बासिनानै दङ जायफोरा बिसोरबो खायसे जेलाव सैनांदों दाबो आरो खायसे जायफोरा न'खरफ्राव दङ जिरायनानै आराम खालामनानै बिसोरनि गोसोआवबो जायनि थांखिनि थाखाय ओंखारदोंमोन बे थांखिया दासिमबो जाफुङाखै। नमस्कार रायजो राजाफोर आरो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। दिनैनि बे भिडिअनि खारना जाहैबाय जोंनि बर' हारिनि थाखाय माखासे गिदिर गोलावफोरनि खोथाखौ खोनासंनो ना राजनितिकनि खोथाखौ खोनासंनो बर' हारिया रावहाबो गोजोननाय गैया। आजिखालि ससियेल मिडियानि जुग, ससियेल मिडियायाव गोबां जायगायाव नुनो मोनो आरो बयनिबो गांनाय उखैनाय साननाय हनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजोंनो खोनानो मोनो। दा नुनो मोन्दों नै हानि थाखाय गोबां बेले बेजे जानानै फैदों। जोंनि आसामाव थानाय गासैबो बर' हारिफोरा गोबां दङ, हिसाब गैया, लाख दङ, हिसाब गैया मेजरिटि। बयनिख्रुइ गिदिर ट्राइब होननानै बुङो नर्थ इस्टआव। खिन्थु थाब्ला मा जानो, जोंना मेजरिटि हिसाबल' दङ। बे थानायजोंल' बोरै जानो? जेसेबांफोर बर' दङ दा गहपुर, बिश्वनाथ सारिआलि, ढेकियाजुलि जेसेबां बर' सुबुंफोर दं, न'खरफोर दं, साफ्रोमबो माने हा दख्लासेबो गावनि नामजारि गैया। होमबालाय बे जों माथ्र भटार लिस्ट आरो NRC रेशन कार्ड बेफोरल' लानानै बोरै जानो? थानो थाखाय बे हा दख्लासेयाथ' गाव गावनि नामाव थानांगौ। दा जुदि बर' हारिया साफ्रोमबो जुदि न'खरसेयावबो जुदि हा नामजारि दख्लासेबो गाव थानो होननानै जुदि जायगायानो गैयाबा, होमबा बे आसामनि जों ट्राइब होननानै जेरै गावखौ बोरै बुंना लानो देलाय? खालि नामल' दङ जोंहा बर' होननानै, ओमफ्राय हा दख्लासेबो गैया। आरो जायफोरा दा जोङो ट्राइबेल हिसाबै गोदोनिफ्रायनो बेबायदि जायगायाव थाग्राखा आरो बे थानायखौबो माने दंफोरा एभेक्सन। दा साननानै नायनो, नैबे भिडिअखौ नायलाय नोंथांमोना ससे। रायजो राजानि सिगाङावहाय बयनिसिमबो बेखौनो मिथिहोनाय जाबाय। मानोना जोंनि बे गोबोर हालामाव मैयानि दिनावहाय जेरैबायदि जोङो बे FRC कमिटि दंमोन, जोंनिया जिथुनाखि जोंनिया 9था गामिजों FRC कमिटि मोनसेल', बे FRC कमिटि मोनसेयावहाय दरब्रै गामिया माने बेखौहाय बे FRCखौ बोखावनायसै होननानै बिसोरो स्रिसि मावनायावहाय मैया डिपार्टमेन्टनि मानसि लाबोनानै बे हा गावसोर 20 बिगा हा हगारनानैहाय हानि लेखा लानायसै होननानैहाय बिसोर रायलायखोमानानैहाय बे डिपार्टमेन्टनि मानसिखौ लाबोनानै हा सुफैदोंमोन। बे हा सुफैनायावहाय जोंनि मानसिया थांनानै बेखौ बादा हैदों। बादा हैनायावहाय बिसोरो गावसोरनो गिनानै खारबोबायदों। जोङो बेवहाय खुनु जों बुख्रु सुख्रु खालामाखै। नाथाय बिसोरो दिनैहाय बे बिषयखौ लानानै बिसोरो जोंखौहाय दिनै जोङो मैया सावरायदों। जेनेरेल मिटिं सावरायनानैहाय जोङो गोरोबलायनि माब्ला जोङो सलुसन जागोन बेखौ जोङो हास्थायदोंमोन। नाथाय दिनै बिसोरो बे दरब्रै गामिजों खौसे जानानै मेल मिथिङाव थांनायजों लोगोसे जोंनि मानसिखौ बुख्रु सुख्रु खालामदों। बिसोरो बंस बुंदों माखासे बिषयावहाय बिसोरो पार्टिनि खोथा लानानै बिसोरो जोंखौहाय बिदि बुख्रु सुख्रु खालामदों। बेनिखायनो जोङो खुनु बेखौ जोङो पार्टिनि खोथा गैया। जोङो जिखि पार्टियानो जाया मानो जोङो बे हानि थाखायसो गाखोनो जों सेस्था लादों। ओमफ्राय जोङो एक्सुवेलि जोङो बेखौ खुनु FRCखौ मोननै मोनथाम जाहोआ, जों मोनसे FRCखौ थागोन। सिगांनिफ्रायनो जोङो जेरैबायदि मोनसे FRCआव दङ, दिनैबो जोङो बे FRC मोनसेयावनो थागोन। आरो जोङो सिगांनिफ्रायनो जोङो दाउ फारौ फाननानै जोङो थांनाय फैनाय लामा खरसा जोङो जिथुनाखि जोङो जोंनि पकेटनिफ्राय जोङो जोंनि गोलोमदैखौ थै बोहैहोनानैहाय जोङो जेरैबायदि जोङो लामा थाबायनो हरदोंमोन, बेबायदिनो जोङो दिनैबो जोङो बे FRC मोनसेयावनो थागोन। जों खुनु दिन जोङो मोननै जाया आरो खुनु दिन जोङो बेबायदि जोङो जाहोनाय नङा। आरो जोङो जेराव दं बेयावनो थागोन। जों खुनु आगानसेबो जों लोरिया। जेरैबायदि जोङो बे हाखौहाय जोङो दुखु खस्थ' सिनानै जोङो बेयावनो जोङो गथ' गथाय लानानै संसार जानो जोङो बेयाव फैबाय। जों बेयावनो थागोन आरो जों बेयावनिफ्राय जों देरोना आरो खुनु दिन जों जेरावबो थाङा। ओमफ्राय जोङो बेखौनो हास्थायो जिथुनाखि जोंनिफ्राय जि सरकारा जोंखौहाय बेबायदि खालामनो नङामोन, दिनै बेबायदि जोंजों गावनो जोंखौहाय दाङाबाजि खालामना होबाय। जोङो सानदों बे सरकारा बेबायदि जोंखौ खुनु दिन बेबायदि दाखालामथों आरो नेक्स्ट समावहाय जाय सरकारा फैगोन बे सरकारखौ जोङो गुबुनबो जोङो सापर्ट होगोन आरो सापर्ट होनानै जोंनि बे थासारिखौ जोङो पुरा मोजाङाव लाबोगोन। आरो जों खावलायो जाय सरकारा गोहोआव फैगोन बे सरकारा जोंखौ निस्सय जोंखौहाय सापर्ट होनानै जोंखौ बे थामोनथायखौ जोङो थिग खालामना होगोन।
आंनि बुंनांगौआ बेनोसै Apa hौवाफोरखौ बुदों नै आंखौबो बुदों रायजोफोर आंखौबो खर' सौख्रुबदों खर' माबा गन्थं सौख्रुबदों खर'आव बुदों आंखौहाय आरो जोख्लायदों बुग्रानि नामखौ मागुर रेल रेल फुंखा ओमफ्राय आरो सासे दंबाव एक नाम्बार नुबाय दा बे गोबोरखि होननाय हालामाव हानि थाखाय बेसेबां दावराव बर'नि गेजेराव गोजोन लाबोदों होननायखौ नुनो मोनाखै थारमाने दा नुनो मोनाबा बोरै गोजोननो हानो देलाय गावजों गाव गासिबो बर'फोरानो हा दख्लासेनि थाखाय दावराव जानांदों होनबालाय गोजोननायखौ बोरै मोननो नंगौना नङा रायजोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय आरो बे भिडिअनि गेजेरावनो नोंथांमोनखौ आङो खावलायदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलाय जोंहा अननानै बयबो खालामदे अननानै माने गोदोनिफ्रायनो जोंनि बर' हारि खौसेथियै नाजानायानो जाहैबाय बयनिख्रुइ देरसिन टारगेटआनो जाहैबाय बर'लेण्ड मानो होनबा न'खरफ्रोमबो जोंहा मोनसे टारगेट लायो हमनानै ला न' बां बानायनाय गथ' गथाय फिसिनाय गथ' गथायखौ फेदेरनाय थिग बेबायदिनो समाज हिसाबै जोंनि बर' हारिया बयनिख्रुइ हास्थायनाय मोनसे गिदिर थांखियानो जाहैबाय बर'लेण्ड दा बर'लेण्डनि थाखायनो जोंनि बर' हारिनि फिसाफोर सेंग्राफोर गासैबो बर'लेण्डनि थाखायनो थैबावबाय आरो जायफोरा मोजाङै इसोरनि अननायाव बासिनानै दङ जायफोरा बिसोरबो खायसे जेलाव सैनांदों दाबो आरो खायसे जायफोरा न'खरफ्राव दङ जिरायनानै आराम खालामनानै बिसोरनि गोसोआवबो जायनि थांखिनि थाखाय ओंखारदोंमोन बे थांखिया दासिमबो जाफुंनायखौ नुनो मोनाखै मानो होनोब्ला जोंना हा हुफोरनि थाखाय दङ दा नैबे गोबोर हालामाव जाय बिथांमोना जिमोमै रायजो जानो होननानै गथ' गथाय फिसा फिसौ खांनो होननानै गासिबो जाय हादानाव दङ बिसोरबोथ' असान्ति मोनगासिनो होमबा बिदिबा गोजोन लाबोदों होननानै गोजोन मोनफैबाय होननानै बोरै हमना लागोन देलाय सानना नायलाय रायजोफोर कमेन्ट खालामना खोन्थालाय दाखालि बावैबो नैबे जोंनि बिश्वनाथाव जोंनि एरियाखौ बिटिआरआव सोनानै होबाय मोजाङानो जादों गोबां रंजानाय मोन्दों मानो होनोब्ला खिन्थु जोंहा खायसेनि खोथाखौ खोनासङोब्ला ससियेल मिडियायाव जों खोनायोब्ला गोसोखौ गोजोननाय मोना बेसेबां बोलो होदों जोंनो सरकारा भारत सरकारा बा आसाम सरकारा बे बोलो होनायखौ नै जोंहा बिथांमोननि गेजेरजों खोनायोब्ला जोंहा माने दासिमबो जाय नाजानांगौआ दासिमबो जोबाखै थारमाने आरोबाव दंबावो दिनै बिथाङा बुंदों बिटिसि सुक्तिया जेबो नङा बिटिआरआसो बिराद गिदिर जे बिटिआरआ जोंना नामानो बिराद गिदिरखा होनलाबायो मारै बिटिआर रिजियन जाहैदों नर्थ इस्ट रिजियन बेबादि मोनसे रिजियन दा बे बिटिआरआ बिटिसिनिफ्राय बिराद गिदिरखा माब्रै गिदिरखा जाखो रिजियनखौ बिटिसि 6 शेड्युल अट'नमास काउन्सिलनि सिङावसो माखासे काउन्सिलनि सिङाव एरियाया जुदि माखासे बिसेस कमिउनिटि थायोबा बे कमिउनिटिफोरनो रिजियन होनो हायो अट'नमास काउन्सिलहासो बेखौ खुलिनायनि रिजियनखौ खुलिनायनि राइट थायो दा बे रिजियना खुनु बिथांमोननि जेखौ बुजिदों बे रिजियना गभर्नमेन्टबो नङा मुंबो नङा दिनै बिटिआरखौ बिसोरो गप होनो दिनै गासिबो सेंग्रा सिख्ला एबसुनि आरो इउपिपिनि लिडारफोरखौ बिटिआर गप लिरनाय बा खोथाजों बुंनायाव बिसोर बाहायगासिनो दं किन्तु बिटिआरआ मालाबाबो गभर्नमेन्ट नङा कनस्टिटिउसनेलि मेन्डेटेड बेयो वार्ड नङा बेयो गभर्नमेन्ट नङा बेनिखायनो जोंनि बर' हारि खौसे जानानै जोङो नाजानांगोन आरो जों सेस्था खालामनांगोन सरकारफोरा जोंनि मोनथाय मोननांगौखौ जा हा दख्लासे जाय मोननांगौआ जोंनिखा बे ट्राइबेलफोरनि जा मोननांगौखौ हेंथा खालामोबाथ' जोङो लोगोसेयै गसंखानांगोन आरो सरकाराथ' सरकारजोंनो लोगो होखागोन ना जों पाब्लिकआसो माने लोगोसे जानानै जों होबथानांगोन आरो आंनि साननाय मथेबा नोंथांमोना मा बुङो मा सानो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय हायोब्ला जोंनि गिदिर गोलाव जाय सरकार सालायबाय थादों बिथांमोनखौ आं खावलायो जाहाथे जोंनि बर' हारि जेसेबां दं न'खरफ्रोमबो सेन्सासाव मिथिखायो जानांगौ बिथांमोननो न'खरफ्रोमबो जि हायो थानो हानाय थानो मोनथाय हा दख्लासेबाबो नोंथांमोना नामजारि खालामना होनांगौ जा बिगासे जा बिगानै जा मथथे साफ्रोमनोबो न'खरफ्रोमनोबो माने गासैखौबो एना एनि खालामालासिनो बिटिआर नन बिटिआर खोथा गैया साफ्रोमखौबो नायोब्ला मोजां जागोन आरो बाखि जोंनि पाब्लिकफोरा जोंनि सुबुंफोरा मा सानो बर' हारिफ्रा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो बे ससेखौनो बुंनानै
दिनैनि बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय।